जाबाय लोगोफोर नै मोनसे हायावनो मोननै खेथि मावदों नायनाय मोनसे जायगायावनो ओजों थाबाय थालिर ना होमबा नै नाय सिङाव हालदै माखाया माबायदि जाना दं साफानो हायाबो साफा जाबाय थाबाय ना होमबा नै थालिरखौ नायनो हागोन फुरा जाखांफुनाय थालिरानो साफा साफानो बिराद थालिर बागानसो नायनो फैदों इसे बिशालसिनि थालिर बागान लै बाबु थालिर इयो थालिर मानो ओरैहाय बिराद गोलावखा आरो लिरनो नै खुन्दुना ओरैहाय मथा मथि 10 बिगासो जाखागोन आरो बारा सासे मानसियानो 10 बिगा थालिर आबाद मावनो हादों नङा होमबा नायनाय नै जरा एसे साफा खालामनांगौ जानानै फैदों नै माखाया बिलाइखौ हानांगौ एसे हासार होनांगौ गुदियाव खुन्दुना नै बिफाङाथ' नोगोदैनो दं दाबो खिन्थु साफा खालामनो मानसि मोनाखै जादों आरो मैथ्रुफ्राबो नै हा नारजा गाहायावनो थायखादों नै नुबाय फिथाइ माखाया दानफबलायना दं नै न'खौ नायनो हागोन र' एसे देखायना होनो नोंथांमोननो जोंनि आलासिनि न'खौ ना बाबु आयंमोनहानि न'खौ एसे देखायना होनोसै जोंनि लोगोमाखानो नै जोंहा बिथाङाबो बेहायसो दंफैयो ओंखाम संग्रायानो बेसो जाना दंफैयो न'आ बेनो जाहैबाय नै जोंहा बिशालथिनि न'आ नायना लानो हागोन नैखैजा गंसे लुगासिनो दंबावो नै फुरा जाजोबाखै आरो नै दं मैथा बांगाल लै अमा बेदरजों जायो बेखौ ओमफ्राय जाबाय मैथा गोजा बेखौ जों नाजों जायो बेखौ बेखौ औवा होनो मैथाजों नाजों मिथिगौ नोङो नै दिनैनि थाखाय मालिकआनो नै एसे जाफैदों आरो नुवाखै मालिकआ खारना दंहैयो अबेबा दा इनो मालिक जाफैथ'नांबाय बिगुमाया फैनानै नै बाबु ओइ सानसे थायाव थाइ गाखोनो गोजौआव नै जा मासि गोजौलै गयालाय बाबु नै संलै गगा मोननाय स्रा मोननाय बायदि फानलु गोसा होनानै मैथाजों सवाबिन देहायानो सुग गैयालै गगा गुजुनानै फुजा नायनो फैनाया मोसानो ना बाबु देलाय मोसानो ना देनाय मोसानाय देलाय सिख्लासो दे आयंमोननाव नेनाय दंलै न' सिङाव बेहाय नेनो दं आयंमोननाव नेनाय दं न' सिङाव आयंमोननाव नेनाय दं न' सिङाव नायनो नेनाय दं आयंमोननाव न' सिङाव हा न'आव थांगोन थाङा नों न'आव थांगोन थाङा मोसानोसै दे मोसा दे न'आवसो बिराद मोसाथारो दा नै मालायनाव दंफैयो नालाय लाजियो नङाबा दाहालागै होबाय थासिगोन मोसानो दे मोसादो नेने दामनोसै र' नेने दामनोसै दे नेने दामबा मोसागोन नङा ओइ नादाया आलु हानो नागिरदों आलासि जानो फैनाया मैगं मानि लेमनांगौ जादों उफाय गैया
मानसि मा हिनजाव लाबोदोलै नोंसा खामानि मावग्रा गैया लाबोगोन हो अबेनि नोंनिया आथिया हो अबेनि गैया ओमफ्राय लक्ष्मणालाय हा गारबाखौ अबाव दोनलाय ini karpa kita